Welcome back to my YouTube channel Snowmono Guru Support नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय आरो दिनै आं नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय मेन्दी पाथारनि बे डायमन्ड इको पार्क होननाय गोदान मोनसे पार्क खुलिदों आरो बे मेन्दी पाथारनि खाथियावनो जायो बारा गोजान थांनाङा बेनि मेन्दी पाथार टाउननि खाथियावनो जायो मा ओमफ्राय बिसोर सासेयाव 30 रुपिस क्राय लायो मा ओमफ्राय जों मोनासो थांदोंमोन नालाय बारा मोजां नुवासै आरो जेखिनि हायो नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन आरो दिन्थिलांनो नाजागोन आरो दा नोंथांमोना जुदि ओरैनो टाइम पास दंलाबायोबा आंनि भिडिअखौ जुदि नायनो बरिं मोनाबा नायलांनो हासिगोन आरो मा बेवहाय मा नुदों मा जेसे हायो आंनि मबाइलाव आं केपचार खालामना लाबोनो हादों बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामगोन आरो मा दिनै ओमफ्राय नै बरियानो डायमन्ड इको पार्क लिरना दोनदों बिसोरो दैनि गेजेराव नोंथांमोना फैनानै बेवहाय बरियानो रिल्स लानो हागोन आरो मा नै बेयावबो रिल्स लानो हागोन नोंथांमोना फैनानै कापल्सफोरा फैनानै पुरा रमान्टिक फट' क्लिक खालामनो हागोन आरो रिल्स खालामग्राफ्रा पुरा मजानो बेवहाय ला हे होनलायनानै बरियानो नोंथांमोना बेवहाय रिल्स खालामनो हागोन आरो मा जोंबो लालाबायबाय लानायालाय दाहाय आं आपल'ड होखांबाय आरो बेवहाय रिल्स लानायफोरखौ फट' लानायफोरखौ नोंथांमोना आंनि एकाउन्टाव थांनानै नायहैबानो जाबाय फेसबुक पेजाव दङ आंना कल्यान बसुमतारी नोंथांमोना जुदि आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामाखै फल' खालामब्लानो जाबाय बरियानो आरो जाखिनि हायो बिथांमोना मोजांनो डेक'रेसन खालामनो नाजादों आरो मा नै नाव बेयावबो बरियानो फट' लानो हागोन ओंखायनो बेयाव रिल्स लासिगोन जों बेयावनो बरियानो गोदान मोनसे खुलिदों आरो मेन्दी पाथार होनो बे जायगाखौ हरनि नुथाय बेयो डायमन्ड इको पार्कनि हराव बेबायदि नुयो आरो मा एसे मोनाबाय हरानो जाबाय दे बेबायदि नुयो दंफैयो मोजांनो खालामदों आरो मा नायनो लागा दङ एसे बरियानो जेसाय 30 रुपिस लायो सासेयाव कुटिया ना गोदान खोलिदों नालाय बेफोरबायदि दं आरो मा ओमफ्राय आं नोंसोरनाव दिन्थिगासिनो र' या नुबाय माबायदि यो बेफोरबायदिबो दं बेवहाय नै बेफोरावबो दं आरो मा बेवहाय ओमफ्राय नोंसोरनाव मोनसे बुस्थु दिनै नोंसोर गिनाङा डेन्जारेस मोनसे बुस्थु सेल्फि पइन्ट मोनसे खालामना दोनदों नै बेयाव नायनो हागोन सेल्फि लानो हागोन नोंसोरा बांसिन कापोल्स ना बिसोरो दा जोबोर अनलायनो लुबैयोना गोदान रिलेसनाव थानायफ्रा बिसोरनि थाखाय नै बेफोराव लाफैदो फट' बरियानो लाफैदो आरो नोंथांमोना ओंखायनो एसे सिंगारफोरबो सम सानदेयाव सिंगार लाबोयो होननानै बुंदों मा बेयाव होमबाना एसे माबानि टिकेटनि दामखौ एसे खम लायो होननानै बुंदों बिसोरो बेवहाय सानदेयाव लाबोयो नामा सिंगार बेबायदि खालामना दोनदों गोदान नालाय दा एसे साफा दं मा उनावहाय एबा मा जायो फैयोबा थाबनो फैदो एसे साफा जाना दं दा बर्थमान टिकेट VIP टिकेट 100 एंट्री गेट ओरै ओमफ्राय मोनाबाय जों थांसिगोन आरो मा 60 रुपिनि नायबाय